एमपि रोनगोरा नार्जारी बिथाङा जोबोर जोबोर मोजां मेसेज होदों। बे मेसेज बा खौराङा जाहैबाय मा, जोंनि जि बर' राव, बे बर' रावखौ पार्लियामेन्टआव जेब्ला गोसो जायो अब्लानो बाहायनो हासिगोन आरो बे रावा गुबुन रिजनेल लेंगुवेज आरो इंलिश हिन्दीयावबो मा जागोन, ट्रान्सलेट जाखासिगोन। बेबादि खालामनो हानाय जाबाय। बर' रावनि थाखाय बे मोनसे गोग्गाथाव बिथिं, जाय रावखौ लानानै जों गोबां बोसोर दावहा नांबोदोंमोन, समजों लोगोसे जिउबो बावनांदोंमोन। बै रावा दिनै पार्लियामेन्टआव, जोंनि इन्डियानि पार्लियामेन्टआव, संसदआव बाहायजासिगोन। बेवहाय जोङो पारमिसन लानो गोनांथि गैला, साननै सानथाम सिगां पारमिसन लानो गोनांथि गैला। बेबायदि बिथाङा मेसेज होदों। जाय रावखौ जों नेहाद होनना सानोमोन, जाय रावखौ जों बुंनो लाजियो, जाय रावखौ जों फरायनो लाजियो, फरायनो बायो, नाथाय बै रावखौ दिनै पार्लियामेन्टआव डाइरेक्ट बुंसिगोन आरो डाइरेक्ट मा जागोन, बेयो ट्रेन्सलेट जानानै गुबुन भाषायाव सोलायखागोन। बेनिखायनो जाय जि भाषायाव खोनासंनो गोसो, बर' रावखौ बै भाषायावबो खोनासंनो हासिगोन। नाथाय नोंथांमोना सानदों बेबादि आं मानो लाबोदों? बेबादि खालामनो हानायनि ओंथियानो जाबाय, जायफोरा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार, इउटिउब, फेसबुक, इन्स्टाग्रामफोरा ओरैबायदि मोनसे गोदान टेक्न'लजियाव खामानि मावगासिनो थादों। फिउचाराव जों बर' रावजों बानायनाय भिडिअ'खौबो गुबुन राव डाइरेक्ट खोनासंनो हागोन। फिउचाराव इंराजियाव खोनासंनो हागोन, हिन्दीयाव खोनासंनो हागोन। खमसे खम जुदि इंराजियाव, जोंनि रावखौ जुदि इंराजियाव खोनासंनो हानाय खालामनो हायो, अब्ला जोंनि जि भिडिअ'फोर, कन्टेन्टफोर, बेफोरबो गासै बुहुमाव नायजागोन। ससियेल मिडिया इनफ्लुएन्सरनि थाखायथ' नेक्स्ट 5 बोसोरनि गेजेराव जोबोर मोजां दिन फैगासिनो थादों। जाबायदि इंराजिखौ गासै बुहुमाव जों नायो, इंराजिखौ जों गुबुन भाषायाव ट्रेन्सलेट खालामनानैबो नायनो हानाय बेबायदि सिस्टेमा फैबाय। नाथाय बेखौ बांद्राय लन्च खालामाखै। नाथाय फिउचाराव खै बोसोरमाननि भितराव मा जागोन, गासैबो हादरावनो गासैबो रोखोमनि कन्टेन्टखौ जों मा खालामनो हागोन, गावनि रिजनेल लेंगुवेजाव, हिन्दीयाव, बांलायाव, एसामिसाव, बर'आव ट्रेन्सलेट खालामनानै मा खालामनो हागोन, खोनासंनो हागोन। बबेखानि खायसे भाषानि कन्टेन्टखौ बर'आव सोलायनाया एसेबां इजि जानाय नङा। नाथाय खमसे खम बर' रावखौ इंराजियाव ट्रेन्सलेट खालामनानै खोनासंनो हानाय जानाया जोबोर थाबैनो जागोन। बेबायदि मोनसे आसा खालामनो हायो जों। रोनगोरा नार्जारिया जाय बाथ्राखौ बुंदों, बेथ' आं ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनि थाखाय बुंदोंबाबो बे जोंनि हारिनि थाखाय मोनसे गौरबनि बिसय। खारन जोंनि भाषाखौ गोबाङानो निस होनना सानोमोन, बुंनोबो लाजियो, टाउनफोरावथ' रायलायनोबो लाजियो। सोरबा मानसिफोरा माने मेगन गिदिर खालामनानै नायबानो लाजियो गावनि रावखौ बुंनो, बेबायदि आरो। नाथाय बेबायदि खालामनो गोनांथि गैया। जोंनि रावखौ जोङो रायलायनो लाजिनाङा, जोंनि रावखौ जों फरायनोबो बानाङा। आंनि बादिबा नोंथांमोना मा सानो? नोंथांमोननि बायदि बुंबानो जाबाय। नाथाय बेवहाय आङो 7 गेदेमानि नाम लिरदों, मुं लिरदों। लोगोफोर, बे भिडिअ'आ पलिटिक्सनि भिडिअ'। जायफोरा पलिटिक्स मोजां मोनो नोंथांमोना नायबानो जाबाय, जायफोरा मोजां मोना दानाय। बे साननैसोनि गेजेराव नोंथांमोना मा नुदों? बिपिएफनिफ्राय गुबुन पार्टियाव माने जइन जागासिनो थादों बा बिपिएफ पार्टिखौ नागारनो थादों। बबेखानि बिथांमोना जइन जायाखै दासिम। नाथाय नोंथांमोना नुगासिनो थादों, बिपिएफ पार्टिखौ नागारनानै गोबां गेदेमा नेताफोरा थांगासिनो थादों बिपिएफनि। गिबियाव नोंथांमोना नुदोंमोन खाम्फा बरगयारी, प्रानजित बसुमतारी, अफजल खान। प्रानजित बसुमतारी बे जाबाय सेन्ट्रेल सेक्रेटारि। खाम्फा बरगयारी बिथाङाथ' डेपुटि चिफमोन मोनसे समनि, भाइस प्रेसिडेन्ट बिपिएफनि। अफजल खान अर्गेनाइजिं सेक्रेटारि आरो हितेश बसुमतारी, जायखौ गान्दा होननानै मिथियोना। बिथाङाबो लायनो मा खालामबायनो, मा होनगोन बेखौ, रिजाइन लेटार गथायबाय, एप्लिकेसन गथायबाय आरो बिथाङाबो बिपिएफखौ नागारसिगोन। नाथाय मा जाहोननि थाखाय बेबायदि नागारदों? बेनि दायनिगिरिया सोर? बार बेनि सायाव आं गोबांबार भिडिअबो लाबोबाय, थेवबो आं बार बेखौनो बुंफिनगोन। बिथांमोनाल'दि बेबायदि नागारलांगोन बे नङा, बिथांमोननि आखायाव थानाय गासै मानसियाबो नागारलांगोन। बिपिएफनि जि अबस्था सिं जोबोर गाज्रि आरो जोबोर थाबैनो बिपिएफ पार्टिया गैया जासिगोन नामा, बेबायदिसो माने साननांगौ जादों आरो। सासेनाव सासे मानो बेबायदि नागारलांबाय थादों? मोनसे समाव हाथियार लानानै बिग्रायदोंमोन, मोनसे समाव ज' बिग्रायदोंमोन, सरकारनि हेंथायै बिग्रायदोंमोन, बर'लेण्डनि थाखाय दाबि खालामदोंमोन, बिटिसिखौ लानानै फैदोंमोन। नाथाय बिटिसिखौ लाना फैनायनि उनाव खै बोसोरमाननि उनावनो गावसोरनि गेजेराव गोरोबलायै जाबाय। माने गावबा गाव आदा बुगाव जाजोब्बाय नामा, आं बेबायदि बुंगोन। गासैबो गावबा गाव आदा बुगाव जाजोब्बाय नामा? बिथांखौथ' आं मिथिया, हु इज अफजल खान। बिथाङाथ' निस्सय बिएलटिनि मानसि जाखाया। प्रानजित बसुमतारीया सोर बेखौबो आं मिथिया। नाथाय बिथां सानैया बिपिएफखौ नागारनायनि कारना मा?
बे साननो गोनां जादों स' बिथांमोना ज' मा खालामदोंमोन दावहा नांबोनाय मानसि नङा होमबा नाथाय दिनै हरखाब बेबादि मानो बिथांमोना गादि लुबैनानै नागारखो ना हाग्रामा महिलानि सिङाव थानो बाखो ना माबा मोनसे गोदान एजेन्डा दङ ना बिसोरनि पकेटाव कौटि हाबबायब्रा बेबायदिबो साननो गोनां जादों आरो स' गोबां कारन थानो हागौ फेक्टरा बहुत जानो हागौ नोंथांमोना मिथिगौबा कमेन्ट लिरबानो जाबाय जे बिथांमोना मा कारननि थाखाय बेबादि एसेबां जारिमिनारि पार्टिखौ नागारखो स' गोबाङानो बुंबाय थादों BPFआ जोबोद स्ट्रं अबस्थायावनो दङ नाथाय BPFआ आंनि बादिबा जेबो स्ट्रं अबस्थायाव गैला आं बेबायदि बुंगोन नेक्स्ट इलेक्सनाव बिसोर माने फेक्टरलेस माने फेक्टर जानाय नंला बायदि नांबाय ओंखायनो आं सानदों BPFआ माने जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ BPFनि थाखाय जोबोद गाज्रि दिन फैगासिनो दं आं बेबायदि बुंगोन नोंथांमोननि कमेन्ट्सखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय आंनि स' खाम्फा बरगयारिया दा बबे पार्टियाव जइन जागोन खोनानो मोन्दों बिथाङा 2-3 हाजारसो मानसि लानानै UPPLआव जइन जानो हागौ बे जाबाय मोनसे आन्दाजसो खालामनाय नाथाय सिं लिंगासिनो थादों BJPआबो लिंदों UPPLआबो लिंदों बा सोरबा गुबुनाबो लिंदों बेबायदियाथ' सोलिखागोन आरो बेसेबां रांनि थफ्ला जासिदों ना रां होदों बेखौ बुंनो हाया नाथाय रांनि थफ्लाबो जासिनो हागौ रांजों बायनोबो नागिरनो हागौ जानांगौ बिथांमोना बायजाजोब्बाय नामा बेबायदिबा गोबां बुंनो नागिरदों बिथांमोना रांजों बायजाबाय स' पलिटिक्सआव रांजों बायजानायाबो बांद्राय गिदिर बाथ्रा नङा स' हितेश बसुमतारी बिथाङा बबेयाव जइन जागोन बिथाङा गावनि लोगोआव साबेसे मानसिखौ लानानै UPPLआव जइन जागोन स' बेबायदि गोबां माने दान्थे बिदान्थे साननाय हनाया सोलिगासिनो थादों दा आथिखालाव बाथ्राया जाहैबाय गुबै बाथ्राया जाहैबाय मा हाग्रामा महिलारिया मा जानि थाखाय बेबायदि नेताफोरखौ हमथाना लाखिनो हायाखै स' हाग्रामा महिलारिया दिनैनि थासारियाव BPF पार्टिखौ डेस्ट्रय खालामजोबसिगोन नामा मा बियो रावखौबो गावनि आन्दाराव लाखिनो हाया नामा मा बिनि बाथ्रा बुंनायखौनो रावबो सैला नामा आं बेबायदि सानगोन स' बै गेदेमाफोरा मा माने बिनि बाथ्रा बुंनायखौ खोनासंनो हाला नामा ना बिनिख्रुइ सायाव थांनो लुगैबाय ना माबा मोनसे बिसोराबो लुबैनाय दंमोन बैखौ मा थिग हाग्रामा महिलारि बिथाङा जाफुङाखै नामा बा जानो चान्स जायाखै बा बिसोरखौ बारनो चान्स जायाखै बेबायदि नामा स' सिं मा सोलिबाय दं बे बाथ्राखौ दासिम रावबो मिथिया स' नोंथांमोननि आइडियाखौ नोंथांमोना बुंबानो जाबाय स' बिथांमोना बे BPF नामनि जि पार्टि बेखौ जारिमिननि बिखायावल'सो लिरजा होसिगोन नामा जे BPF नामनिबो मोनसे पार्टि दङमोन बेबायदि खालामसिगोन नामा मानोना सासेनाव सासे गेदेमा नेताफोरा बेबायदि थांदों नो डाउट UPPLनिफ्रायबो BPFआव जइन जादों गुबुन पार्टियाव जइन जादों नाथाय बिसोरनिफ्राय बेबायदि गेदेमा नेताफोरा सासेबो थाखाय नाथाय BPFनियाथ' गेदेमा नेताफोरानो सब हाथाव चन्द्रन ब्रह्म थांबायबा मा दंबावो आरो ओरैहाय बिश्वजितआथ' बहुत माने दिमागवाला पार्सन ना बिथाङा ओंखायनो बहुत सिगांनो BJPआव जइन आरो दा स्पिकार जाबाय बिथाङा जोबोर गिदिर बिबानखौनो मोनहैबाय नाथाय खाम्फा बरगयारियाबो लासैनो बुजिबाय आरो बेवहाय थाबा जानाय नंला बेबायदि बुजिबाय नामा आरो बाखि बिथां सानैखौथ' आइ डन्ट नो आरो हितेश बसुमतारी बिथाङाबो सानबाय खोमा जाला महिलारिजों जानाय नंला बेजों थाबा सोलिनाय नंला सानबाय खोमा बिबो गथ'य बिनियाबो पलिटिक्सनि जि हटेल बे पलिटिक्सनि हटेला गथ'य बाय नस्थ' जालांगासिनो दं खामा सिं बेबायदि साननांसिगोन मानोना नङाबा हरखाब बेबायदि गेदेमा नेताफोरा मानो बेबायदि नागारनानै थांखो साननो गोनां बिसय स' बिथांमोननि टारगेटआ मा बेखौथ' साननैसो उनाव बुजिगोन इलेक्सननि सिगां थारैनो बुजिगोन जोङो नुबाय थादों कमेन्ट्सफोराव नुदों बहाबा मिडियाफोराव नुबाय थादों सोरनिबा ससियेल मिडियानि भिडिअ नुबाय थादों जे मा बिसोरो UPPLआव जइन जागोन खाम्फाया BJPआवबो जइन जानो हागौ UPPLआवबो जइन जानो हागौ गान्धाया नाथाय UPPLआव जइन जानो हागौ बेबायदि गोबां रोखोमनि आरो बेफोर गासैबो साननायसो रियेल नङा लोगोफोर स' पलिटिक्स राजनितियाव मा गावदि सासे बिग्रायारि लिडारमोन बेखौबो गोसोआव थाया लोगोफोर गावसोर जाय पार्टिखौ बानायदोंमोन बै पार्टिखौबो नागारनो गोनां जायो बेनो जाबाय राजनिति बबेखानि बै पार्टिया जुदि हारिनि थाखाय जुदि बिसेस मोजां जुदि खामानि मावाबा बेखौ नागारनायावबो जेबो गोरोन्थि गैया आंबो बेबायदि बुंगोन नाथाय मा बिसोरनि नागारनायनि जाहोना आं बुंनाया बेबोथ' नङा बेबायदि नोंथांमोना कमेन्ट्स लिरदो पलिटिकेल भिडिअ बियो थ' नोंथांमोननि कमेन्ट्सआबो पलिटिकेल जानांगोन थेंक इउ